मोननांगौ मा आसि दानै होयो लिया र' गासिदा बावलि जादों आङो खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय मानो होननानै बुंबा दामानि गोबां उरनादयनि दावराव दावसिखौ नुनो मोन्दों आरोखि ना जोङो दा बेनो आरोखि ना बुंनांगौ बाथ्राया नैबे मानसिनिखौ दानना होदों होनदों आरोखि ना नै नायबानो जाबाय बे मानसिनिखौ मानो दानना होनो मोननांगौ दा बेफोरबायदि मानसिनि भटफोरखौनो लानानै दिनैहाय बिपिएफ बा सरकाराव फैनो मोन्दों बा सरकार दानो हादों बा सरकाराव फैबाय सरकार दाहोबाय मोजाङै नायदोब्रा नङा होमबा रायजोफोर माने जाय मानसिया भट होनानै देरहाहोदों बिसोरबायदि मानसिनिखौनो जुदि दाननानै होनानैहाय माबा मानसिखौ दुखुआव खोख्लैयोबा बोरै जानो मा नोंसोर सरकाराव फैबाय सरकार दाबाय मोजां नायदो गैयैफोरखौ नायदो दा बेस्राफोर नायदो बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बेफोरखौ लानानैनो बे हाजारसे फैसाखौनो लानानै बेस्रा बुरि मानसिफोर गैयै मानसिफोर बेसेबांबा बेखौनो लानानैहाय संख्रि फानलु जायोमोन बेस्राफोर दा बेखौनो दाननानै होबाय नङा होमबा रायजोफोर दा बेफोरबायदि मावनाया बेसेबां लाजिनांथाव बेनो जाबाय बिपिएफ सरकारनि मोजां खामानि मावनाया नोंथांमोना सेलेक्ट खालामसै नोंथांमोना बुजिनानै नाय रायजोफोर दा बेफोरबायदिखौनो बुङो नामा मोजां खामानि दा माखासे बिपिएफनि आइटि सेल ओमफ्राय माखासे दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दं आरोखि ना ओरै उरनादय होबायनो ओरै माबा होबायनो बेबायदि अनेक रोखोम खोथा बुंदों आरोखि ना दा बेफोरखौ बुङैनि सिगां मोजाङै बुजिनानै नायग्रोनांगौ आरोखि ना दा बेफोरबायदिनि उरनादयखौ दानना होनानै मा जाखो बेलाय बेसेबांबा लाजिनांथाव दा नोंथांमोना नायदो रायजोफोर बबे सरकारा मोजां खामानिसिन मावदों दा माने इउपिपिएल सरकारा सिगां होजोबदोंमोन ओमफ्राय दा बिपिएफ फैनाय लोगो लोगो माखासेया दानजाबाय माखासेया मोनबाय दा बुंनो थाङोबा आरोखि ना जों बुंनांगौ जायो माने इउपिपिएलआ होनो हादोंबा बिपिएफ सरकारा मानि थाखाय होनो हायाखै बिनि फिननायखौहाय बिपिएफनिफ्राय होनांगौ आरोखि ना बिपिएफनि जाय मानसिफ्रा आइटि सेल जाय मानसिफ्रा दैदेनगिरिफोर बिसोर बुंनांगौ मानि थाखाय होनो हायाखै इउपिपिएलआ होनो हायोबा बिपिएफआ मानो होनो हाया बे बाथ्रायासो मेन कुइसना जानानै फैदों आरोखि ना दा माखासे आं भिडिअखौ होलांनि रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला ओमफ्राय नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरोखि ना मानो होननानै बुङोबा भिडिअखौ आं होआ सानदोंमोन खिन्थु भिडिअखौ आं होनांबाय आरोखि ना मानो होननानै बुङोबा बिपिएफनि माखासे आइटि सेलफोर माखासे दैदेनगिरिफोर बिराद दुगा खोथा बुङो लाजिनो रोंगौना रोङा आं बेखौसो मेन कुइसन आरोखि ना दा नायदो बेसेबां मानसिफोरखौ दुखुआव खोख्लैदों माखासे आन्दालन खालामगासिनो दङ माखासे गाबगु बेस्राफोर बे हाजारसे फैसाखौनो लानानै गैयै मानसिफ्रा बेसेबां संख्रि फानलु जानानै थांनानै थादोंमोन साहा लोंबायोमोन नङा होमबा रायजोफोर दा जेखि जाया आं बारा गोलाव बुंला रायजोफोर माने खोथाया जेसेनो बुङो एसेनो लावलाङो ओंखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बे क्लिपखौ लानानै फैदों आरोखि ना नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि दै आं देखायलांनो मोनाब्लाय सोर मानसिया मोननांगौ मा आसि दानै होयो लिया र' खुंगोसो जासिदा बावलि जादों आङो उनुरुदै मोनैनि एसे आं बान्दिफोरखौ मिनियो मा हिसाबनिलै बिलाय कागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं मा मानो बासिनांगौ मानसियालाय मानो बासिनांगौ मानो थेसां गोदोर मन्त्रि एमएलए जानांगौ मानसिफ्रालाय दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि हाय गामियाव र' नोंसोरखौ एमएलए दारायनो हायदि मन्त्रिफ्रा साला सोर मन्त्रि बियो सोर एमएलए जानो हायो हाय थिगसे दख'ना बुजासे नांथारगोन दे आं एबारावबा गारथारा आङो मानि फाव बेलाय होनोबा होनो गासिनोबो होनांगौ होआबा होस्रानाङा रावनोबो मा बेलाय मोनाबालाय जोंफोर फैसा मोनाबालाय मानो मोनबाय थानाय बान्दि मानसिफोरखौलाय मानो दाननांगौ आरो अयनाय दुखिया गैथारि मानसियानो दोङो मानो होआ लागाव मालायनि थाखासो बियो गावबा गावनि थाखा नङाना बियो
गारसोजोबनाय नुवाखै हारसा बर' दंजोबो नुवाखै मानसिफोर खालामो खबर मोनगोन बिदिजों सोरबा खालामगोन आंनि मोखां हांगौमोनहाय माइ लांखांगौमोन आङो मोखांखौ ना बेबायदि खालायो आजां गाजांनो अयनाय बानायनो लेखाया माबायदि गारबोबाय गावसिनो আমার মেয়ে মরা পদে মই পশু সালামত হেল্প করো মোর রক্ত লাগে মাই মা অপারেশন করিবা লাগে অপারেশন পয়সা না দে মোক ইমান আপনার নামটো কি বাইদেউ মোর রেখা রাজবন মোর 12 বছর ছোৱালী তো মাই মা রক্ত দেং থাক মই একটু সাহায্য না পা আজি রাতে কি কয় মা মই মরি যাম নাকি রে মা তুই না মরি मतलब मेरा नाम नमिता बसुमतारी मतलब हम लोग का पुराना था लेकिन आज हम लोग दिसंबर मास से नहीं मिल रहा है पैसा हम लोग का 9,000 रुपया भी घुसा नहीं है अकाउंट में क्यों ऐसे हो रहा है क्यों कर रहा है इसे हम लोग को बोला गया था मतलब तुम लोग मेंबर को पास दो कागज मेंबर को दिया लेकिन अभी तक हम लोग का पैसा नहीं घुसा नहीं हुआ और चेयरमैन का पास दिया था बोला चेयरमैन को दो चेयरमैन को दिया तब भी नहीं हुआ और एक आदमी घर का बगल का जो बोला हम डीसी ऑफिस में देगा तुम लोग पैसा लेके और दे रहे तो जमा कर दिया लेकिन हम लोग का नहीं हुआ वो लोग का हो गया लेकिन हम लोग डीसी ऑफिस इसलिए आया आज हम लोग को सोल्यूशन चाहिए क्यों नहीं हुआ है क्या वजह से नहीं हुआ हम लोग का जो हम लोग पुराना है हम लोग का घर चल हाँ पहले मिलता था हम लोग का पुराना है हम लोग तो हम लोग को क्यों ऐसे कर रहा है मतलब क्यों हो रहा है हमको ये सोल्यूशन चाहिए था लेकिन आज ऑफिसर भाग गया